APDCL welcome. APDCL welcome. Porbojoraयाव जानो थांनाय APDCL welcome. Porbojoraयाव long live. जोंनि Porbojoraयाव उसुथुनि होफैनाय माखासे सुबुंफोरा साबधान। बिथांमोना जोंनि जायगायाव फैनानै बायदिसिना उसुथुनि होनायनिफ्राय हुसियार। Porbojoraयाव long live. APDCL welcome. APDCL welcome. खुलुमबाय नोंथांमोननि चेनेलनिसिम दिनै बहाय काजिगाव गेलेग्रा फोथाराव रायजो राजाफोर आरो सानसुमै बिथांमोन ज' जाफैदों। बहाय रावनिबो दैदेननायाव हाबाफारिया जायाखै। बयबो माने गावनो गाव सानखांनानै जे जोंनाव पर्बतजराव मोनसे थार्मेल पावार प्रजेक्ट बेखौ पर्बतजरानि बासबारिनि फाग्लिजरा होननाय माखासे एरियायाव बियो जानो थांगासिनो दङ आरो बेखौ लानानै जाय दान्थे बिदान्थे जादों। गतिके बे दान्थे बिदान्थे जानायखौ असिला लानानै पर्बतजरानि माखासे सानसुमै जेसेबां माने सानसुमै दं, सोरबा कलेजनि प्रिन्सिपाल दं, सोरबा गाहाय फोरोंगिरि दं आरो रायजो राजा नुजाफैनानै बिनि सायाव माने माखासे सावरायनाय बिबुंथि लाखिफैदों आरो बे थार्मेल पावार प्रजेक्टआ फाग्लिजरा बासबारिनि फाग्लिजरायाव जानो गोनां बे थार्मेल पावार प्रजेक्टआ फाग्लिजरा गामिनि रावनिबो हा सम्पति जीवन खहा जायाजासे गासिबो रैखा जानानै बे पावार प्रजेक्टआ जाथों होननानै जोंनि सानसुमै बिथांमोनहा बिबुंथि लाखिदों। मानोना पर्बतजराया दिनैसिम गोग्लैसोनाय खोमसि खोमलावैनो दङ। बहाय डेभेलपमेन्टनि सोरां दाबो जायाखै। बेनिखायनो बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ माने बेबो मोनसे डेभेलपमेन्टनि गिदिर अंश हिसाबै जोंनि पर्बतजरानि सानसुमै बिथांमोना फोरमायलायदों, बिबुंथियाव बुंलायदों बियो जानो नांगौ आरो बेखौबो बुंदों जे अगत्या बेयाव मानिबा थाखाय जुदि जायाब्ला पर्बतजरानिनो गुबुन माबा मोनसे जायगायाव जाथारनांगौ, नाथाय पर्बतजरानो जाथारनांगौ। बे बाथ्राखौ दिनै सानसुमै बिथांमोना बुंलायलायदों। बेनि थाखाय बयबो गेबें गोसोजों मोनसे पजिटिभलि साननाय हनायजों जोंनि सानसुमै बिथांमोनहा रायजो राजानि मददजों बेवहाय जों मोनसे मोजां सिद्धान्त फैलानांगौ बेखौ मोनफ्रोमबो बिथिंनि रायजो राजाफोरखौ आं खावलायदों। आरो बे बासबारिनि फाग्लिजरायाव जानो थांबाय थानाय थार्मेल पावार प्रजेक्टनि जेनाखि बेनि माखासे गामिनि मानगोनां रायजो फाग्लिजरा गामिनि मानगोनां गामिनि रायजो राजा बिथांमोना जेनाखि प्रतिबादि कार्यसुचि लादों, बिथांमोना जेनाखि जानो नाङा होननानै माबा लादों, प्रतिबादि कार्यसुचि लाबाय थादों, बिथांमोना हा हु सय सम्पति थांजानो गिनायनि मोनसे आशंका जादों, बेखौ जों सन्मान खालामो। नाथाय बाहेरानिफ्राय फैयै बिथांमोननि आन्दलनाव जेनाखि अर सुफैनाय, जेनाखि उदगनि होफैनाय, माने उसुथनि होफैनाय बे खामानियासो जोंनि सानसुमै बिथांमोना पर्बतजरानि सानसुमै मेलेमजिबि बिथांमोना बेखौसो गाज्रि मोनदों। बे जानो नाङा। फाग्लिजरा गामिनि रायजो राजानि आइ आफानि जेने गाबनाय गोसोनि बेदना बेखौ जों सन्मान होयो आरो बियो बिथांमोननि बे गोसोनि गाबनायखौ सरकारजों रायलायनायनि गेजेरजों समाधानाव फैथों, माबा मोनसे समाधान फैथों। बिथांमोना जानाय गैया, लोंनाय गैया, उन्दुनाय गैया जासे बेसे गोबाव बेबायदि माने बिथांमोना प्रतिबाद खालामबाय थानो, बेखौ साननानै मैया मोनब्रै जोंनि माहारियारि आफादा ट्राइबेल संघ, साहित्य सभा, बर' समाज हारिमु आफादा बिथांमोनजों नुजाथिनानै रायलायनो होननानै बिथां मैया थांनाय जादोंमोन। नाथाय बे माहारियारि आफादनि जेनाखि मोजां साननाय बेखौ सोङा हसियानो बेयाव माने जानो नाङै जाथाय जादों, बे दुखुनांथाव जादों आरो बेखौ जों बयबो निन्दा खालामदों। दा इयुनाव जाहाथे बे ओनसोलनि रायजो राजा, गामिनि रायजो राजा मोनफ्रोमबो समाजनि मोजां सिन्था खालामनानै आरो बिथांमोननि जेनाखि आन्दलन, बे आन्दलनखौ मोजां साननाय हनायनि गेजेरजों बाहेरानि खुनु भाइरासखौ जायगा होआलासिनो बिथांमोननि गोसोनि गाबनायजोंनो बिथांमोना जेन आन्दलनखौ खालामो आरो सरकारजों बुजाफरा जानानै जानांगौबा जानांगौ, जानाङाबा जानाङा, जाहाथे मोजां सिद्धान्त फैयो जों बेखौ खावलायो आरो रायजो राजाफ्रा दिनै बे बाथ्राखौ बिबुंथियाव बुंलायलायदों। गोजोन्थों। बे टार्मिनेल पावार प्रजेक्ट APDCL बे इन्डास्ट्रिखौ बिथांमोना पर्बतजरायावनो जाजानो लुबैथारो। बेखौ माने दिनै सानसुमै बिथांमोना बुंलायलायदों पर्बतजरायावनो जाथारनांगौ। बेवहाय माने पर्बतजराखौ नागारनानै गुबुनाव जानायखौ पर्बतजरानि सानसुमै मेलेमजिबि रायजो राजाफ्रा दिनै रावबो लुबैयाखै। पर्बतजरायावनो जाथारनांगौ बे बाथ्राखौ रोखा रोखा बिबुंथियाव बुंनाय जादों। गिबियावनो रादाब बिजोंनि गासै बिबानगिरि बिथांमोनखौ धन्यबाद जासिबाय। दिनैहाय बेहाय काजि गामि, बे काजि गामियाव जों जुथुमदों पर्बतजरानि गासै रायजो राजाया। जुथुमनायनि खारना बेनो जे
माने पर्बतजरानि जे फाग्लि जरायाव जे थार्मेल पावार प्रजेक्टखौ लानानै जे दावराव दावसि जाबाय थादों बाहाय बेनि फाग्लि जरानि जे रायजो राजा बिथांमोनहा खुद्रिदों सोमावसारदों आरो बे सोमावसारनायाव माखासे बाहेरानिफ्राय राजखान्थिनि हान्जाफ्रा बाहाय एकदम माने थुनजलायफैदों उसुथुनि होफैदों जों बेखौ दुखु मोननाय फोरमायो जे बिथांमोनहा दिनैहाय मोजां राहानि थाखाय मोजां उद्देश्यनि थाखाय बिसोर थुनजलायफैयाखै नंगौ जोंनि फाग्लिजरा बासिया बासबारिनि फाग्लिजरानि जे रायजो राजा आइ आफा बिथांमोनहा खुद्रिदों जे संखिनायबो फैदों बिथांमोनहा नाथाय संखिनांगौ खोथा गैया आरो बाहाय बायजोनिफ्राय जे दल संगठन राजनिति हान्जानि बिबानगिरि बिथांमोनहा फैनो नाङा जों पर्बतजरा बासिया बेखौ नायगोन मानोना जों मिन्थिगौ बे पर्बतजरानि जे हाब्रु जों थानाय लामा दालां गैयै दै जों बाहाय बेसेबां हाग्रा सिङाव थांनानै थाबोदों नाथाय बैफोर समावथ' बिसोरो मोजांनि थाखाय मालाबाबो फैयाखै नाथाय दिनैहाय मोनसे थार्मेल पावार प्रजेक्ट जानो फैगासिनो दङ आरो बेखौ माने होबथानायाव गिलु बालु बिसोरो माबा फैदों उसुथुनि फैदों थुनजुलायफैदों दा थुनजुलायनायनिफ्राय मा जादों गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन थासारि सफैदों जोंनि गेजेराव गावजों गाव एना एनि जाफैदों आरो बारानिफ्राय बारा जालांनो नागिरदों दा बेनिखायनो जों बाहाय दिनै जुथुमदों काजिगावआव हठात करि हरखाबै जों मोनसे मेल खुंदों गासै पर्बतजरानि बासिया जे पावार प्रजेक्टआ जानांगौ पावार प्रजेक्टआ हरदों नालाय जों बेखौ लानांगौ आरो जों बेखौ जुदि हरनायखौ लानो रोङाबा बहाय बिना मोनगोन जों बिनानैनो फैबाय आन्दलन खालामनानै फैबाय नाथाय दिनै जों आन्दलननि गेजेरजों बुंदों जे जोंनो इन्डास्ट्रि नांगौ जोंनो एमप्लय खालामनांगौ जों बुंबाय थादों नाथाय दिनै इन्डास्ट्रि हरनायावबो जोंनि जे माने मानसिफ्रा एसे बुजिनायाव बिसिनि थुनजलायनायाव जोङो गोनो गोथो फैदों जायनि थाखाय जों दिनै बाहाय जुथुमनायनि गेजेरजों बेखौनो बुंनो नागिरो खुनु राजनिति हान्जानि बायजोनि जेनाखि राजखान्थि हान्जा बायजोनि जे दैदेनगिरि बिथांमोनहा बे पर्बतजरा बासियाव हाबनो नाङा जोंनि जेंनाखौ जों सुस्रांगोन जोंनि न'आव मा जांसि गोग्लैदों जोंनि न'आव मा मैला फैदों बेखौ जोङो सुस्रांनो राहा लामा लागोन जों बुंदों जोङो बुंदों दाखालिनिफ्रायनो बुंदों जे जुथुमदों बासबारियाव खेबनै जुथुमबाय सारा पर्बतजरानि गावबुराफ्रा बाहाय जुथुमनानै डिसिसन लादों जे थार्मेल पावार प्रजेक्टआ जानांगौ बेनि जानायनि गेजेरजों बेसेबां लाब दिनै बङाइगाव नाय BRPL दं दिनै सालाकाथियाव दं NTPC बेजों माबा खहा जादों नामा बेजों जोंनि जेनाखि थांनानै थानायनि जे लिभिं स्टेन्डार्ड बे बारायगोनसो आरो बे हाखौ जोंनि होननानै बुंदों हायाथ' सरखारनिसो हाया सरकारा गोसो मथे बेखौ खालामगोन दिनैहाय जुदि बेखौ ओरैनो दोनोबा बाहाय हाबसननायाथ' जागासिनो दंखायो जोंनि हाबसननायखौ मानो बादा होया ओमफ्रायलाय बिसोरलाय सारिगिदिं हाबसनजोब्बाय दिनै पर्बतजरा बासिया दिनै जुथुमनायनि गेजेरजों बेखौनो बुङो दे रावबो राजखान्थि हान्जाया बाहेरानिफ्राय बाहाय फैनानै उसुथुनि खालामनाङा जोंनि समस्याखौ जों सुस्रांनायनि राहा लामाखौ खालामगोन जों बाहाय जुथुमनायनि गेजेरजों जों सोरखौ लोगो हमनांगौ सोरजों रायलायनांगौ जोङो बे रायजो राजानि अभाब अभिजोगआ मा जों बेखौ सानलायना हरलायनानै बेखौ जोङो थि खालामनो होननानै दिनै जुथुमदों दा बेनि गेजेरजोंनो जोङो जे बयनिसिमबो मोनसे रादाब फोसावो जोंनो बे थार्मेल पावार प्रजेक्टखौ जोंनो नांगौ जोंनि पर्बतजरानि गेजेरावनो जानांगौ फाग्लिजरायावनो जानांगौ अथबा जोंनि पर्बतजरानि गेजेरावनो जानांगौ आरो जायोबानो जोंनि लाब गोजोन्थों गिबियावनो रादाबगिरि फंबायमोननि सिमांनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरनाय जाबाय दिनैनि बे जुथुमनाया जे पर्बतजरानि गेजेराव मोनसे थार्मेल पावार प्रजेक्ट जानो थांगासिनो दङ बेखौ नाथाय जोंनि पर्बतजरानि बासिफ्रा नाङा होननानै बुंनो सानदों नाथाय दानि जुगाव पावारनि जे इन्डास्ट्रिनि जे गोनांथि दं बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा मोनथिनांगौ जोंनि गथ' गथायखौ सुजुग सुबिदा होनो थाखाय बेफोरबायदि इन्डास्ट्रि नङाब्ला जोङो थांनानै थानायाव गोबां गोरोन्थि जागोन आरो बेफोरबायदि इन्डास्ट्रि जायोब्ला जोंनि ओनसोलफ्रा डेभेलप जागोन जोंनि गथ' गथायफ्रा गोजान जायगायाव थांनाय नङा आरो बिथांमोना बाहायनो मावनानै मोनजानो हागोन बा जोंनि जेनेरेसना साबसिननिफ्राय हामसिन सुबिदाखौ मोननो हागोन होननानै आं सानो दा पर्बतजरानि जे रायजो राजा बिथांमोन दङ बिथांमोना बेफोरखौ गोरोन्थि साननाङा जे बिथांमोननि हाया एसेबो थाङाखै होननानै जों बेखौ खोनानो मोनदों जे जिखिनि फरेस्ट ओनसोल दङ बेजोंनो पावार प्रजेक्टखौ गायसननाय जागोन होननानै जों मिथिनो मोनदों दा बिथांमोना जुदि गावसिनि हाया गोग्लैयाबा बिथांमोना जाहाथे गुबुन
जायगानि बा राजनितिकनि दोहौआव गोग्लैनानै बिथांमोनजों लोगो लाफानानै जे मोनसे मोजां इन्डास्ट्रि प्रजेक्टखौ बादा होनाया मोजां जाया होननानै आं सानो बिथांमोना जाहाथे सापर्ट होनानै बेबायदि इन्डास्ट्रियेल बा इन्डास्ट्रिखौ बा पावार प्रजेक्टखौ गायसननानै गाव गावनि गथ' गथायनि इयुन जे सिमांखौ मारै जाफुंहोनो हागोन हाया बेखौ नायनांगोन आरो ओनसोलनि डेभेलपमेन्टखौ नायनांगोन। दानि जुगा टेक्न'लजिनि जुग जे बे टेक्न'लजिनि जुगाव पावारखौ नांथारगौ आरो बे पावारनि गोनांथिया बयहाबो दङ आरो आं बे ओनसोलनि रायजो राजाखौ आं बुङो जे बेबायदि मोनसे पावार प्रजेक्ट मोजां फैनायखौ बिथांमोना जाहाथे बाहाथा होआ आरो गोजान जायगानिफ्राय फैनानै जोंनि ओनसोलनि जाम्बा जाम्बि रायजो राजाफोरखौ जाहाथे उसुथिनि होनानै बे जोंनि मोनसे मोजां सुबिदाखौ जाहाथे बनसुथि खालामा होननानै आङो बिथांमोनखौ बुंहरनो सानो। बिथांमोना जाहाथे जोंनि जाम्बा जाम्बि मानसिफोरखौ खैसाराव खोख्लैया आं बेखिनिखौ खावलायो आरो जिखिनि पावार प्रजेक्ट फैदों बेखौ थाब आजावनानै मोजाङै मोजां बेनि जाफुंनायखौ आं हास्थायो। बेखिनि बुंनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय।